बेयो मेक्सिमाम गोसोम माथोना मोदोम जासोदो मुलि दै टेस्ट खालामनाया हारसिं नामा हारसिं नङा सपना सुनुरि आं सपनाया खाम जानो खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दाखालि बावैहाय आङो मोनसे ब्लगाव बुंदोंमोन आङो JWMनि ट्रेनिंआव थांदोंमोन, बेयावहाय दैनि ट्रेनिं होदों, ओमफ्राय जोंनो मुलिबो हरदों। जों गामिनि न'खर न'खरावहाय हाबनानै दै टेस्ट खालामनो थाखाय, ओमफ्राय दै टेस्ट खालामबाथाय भिडिअ लाबोगोन होननानै आङो खोन्थाखादोंमोन। जायफोरा आंनि भिडिअ नायदों बिथांमोना गोसोआव दङबो जानो हागौ, आरो सोरबाफोर नायाखैब्ला नायब्लानो नुगोन आरोना आं बुंनायखौ। ओमफ्राय जोङो दिनैहाय दै टेस्ट खालामनो लादो आरोना गामियावहाय। ओमफ्राय जों गामिनि दैफोरा माबायदि बायदि रेपर्ट ओंखारो एसे भिडिअ बानायनानै देखायलांसै आङो। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। दै टेस्ट खालामनो थांनायनि सिगाङावनो बै ट्रेनिंआवहाय जोंखौ मा मा बुजायनायमोन बेखौ एसे खोन्थाना होनि आङो। आं बुजिना फैनाय खिनिखौ होनथा आरोना, गोसोआव थानाय खिनिखौ होनथा। बे ट्रेनिंआवहाय हिन्जाव माहारिफोरखौल' लिंहरनाय जादोंमोन। ओमफ्राय हिन्जाव माहारिफोरखौल' लिंहरनायनि जाहोनाबो जाहैबाय जोङो हिन्जाव माहारिफोरानो दैनि खामानिखौ बांसिन मावनाय जायो। फुंनिफ्राय मोनाजासिम हिन्जाव माहारिफोरनि खामानियानो दै होननानै बुंबाबो लस गैया आरोना। बिनिखायनो दैनि ट्रेनिंखौ हिन्जावफोरखौ होन्था होनाय जादों। दैखौहाय माबोरै साब सिखुन खालामनानै जोङो बाहायनांगौ, माबोरै लोंनांगौ, बेफोरखौ बिराद मोजां बुजायदों आरोना। आजिखालि दैनि थाखायनो बुहुद बायदिसिना बेराम जानो हमबाय मानसिनि देहायावहाय, जेरैहाय उदैयाव अन्थाइ जानाय, केन्सार जानाय, उन्दै समावनो बोराया बुरैया सिं सानाय, मोदोम हारा जरा जरा सानाय, खानाय फुरनाय, खानाय गनाय, उदै सानाय, उदै आलुनाय, ओमफ्राय आरो मोदोम स्किन गाज्रि जानाय, बेफोरबायदि आरोना बुहुद बायदिसिना बेराम। ओमफ्राय बेफोर बुहुद बेरामफोरानो दैनि थाखाय जादों होननानै बुजायदों आरो। आजिखालि दैया बिराद लेथ्रा जानो हमबायना, गोदोनि बायदि नंला। गोदोथ' जानला मानला मुलिफोरबो बाहायामोन। दानि जुगावहाय बुहुद मानसिफोरानो जानला मानला मुलि बाहायो, जेरैहाय न'खरावहाय बारि बागानफोराव हाग्रा बंग्रा रज'बाबो मुलि बाहायनानै बुथारो हाग्रा बंग्राफोरखौ। ओमफ्राय बे हाग्राफोराथ' थैगोन, साफा जागोन, ओमफ्राय दा बै मुलिफोराथ' बे हा सिंजों हाबलांनानै बै जोंनि लोंनाय दैयावहाय मिक्स जाहैयोना। ओमफ्राय आरो बे दैखौनो जोङो बोखांनानै लोंनाय जायो, होनबा जोङो मुलिफोरखौनो लोंफानाय जायोना। बेयावहायनो जोंनि देहायावहाय बायदिसिना बेराम जानो हमदों होननानै बुंदों। मोजां दै लोंनोब्ला जोङो 100 फुट नङाबा 150 फुट गोथौनि दैखौ लोंनो नांगौनो आरोना। ओमफ्राय दा सोर मानसिया जोंना 100 फुट 150 फुट दैखर जावनानै दै लोङो, रावबो बिसिनि गोथौखौनो जावा। जावथारोबा 20 फुट 25 फुट आरोना। जोंहानियाबो आं सोंदोंमोन ना जोंहानालाय बेसे गोथौ होननानै, ओमफ्राय दा जोंहानाबो 25 फुट गोथौनो आरो। होनबा बे 20 फुट 25 फुटनि गोथौआ 100नि आधानिबो नङा आरोना। होनबा साननानै नाय, जोंनि दैया लेथ्रायानो जाखागोनखा। ओमफ्राय आरो न' खाथि खाथियावहाय लेट्रिन लुना लानाय मानाय बेफोरखौबो बुंदों। लेट्रिनाथ' जोंनि दै लोंनायजों माजों खाथि खाथियानो जाखायोखा। बाथरुम, लेट्रिन, इउरिनेल दैखर बेफोरखौथ' आजिखालि बुहुद मानसियानो खाथि खाथियाव लुनानै लाखायो। लेट्रिनखौ लुनोबा जोङो 50 मिटारसो गोजानावसो लुनायासो मोजांनो आरोना। मानो लेट्रिन खाथियाव लुनायखौ बुंदों मिथिगौना लोगोफोर? जोङो लेट्रिन जावनायावहाय बेसे फुट जावो बुंनो थाङोब्लाथ' बेसे फुट जावो आं मोनथिद्राया, जिखिजाया 10 फुटखौनो हमना लाबाय आरोना। 10 फुट जावबाय आरोना लेट्रिनखौ। ओमफ्राय आरो बेनि सेरावनो दैखर जावबाय, दैखरा जाहैबाय 20-25 फुट। होनबा साननानै नाय, लेट्रिन जावनायजों दैखर जावनायजों दैखरा लेट्रिननिख्रुइ एसे गोथौसिन। होनबा जों लेट्रिनावहाय खिनायनि खि रोसियाथ' सोरखिलांखागोन नालाय, बै गोथौसिनावहाय दैखरावहाय हाबहैगोन। होनबा बे दैखौनो आरो जोङो बोखांनानै लोंगोन। होनबा बै जोंनि खिनायनि रोसिया बैयावहाय दैयावहाय मिक्स जानानै फैफादों। ओमफ्रायो
मिक्स जानानै फायफानानै जोङो लेथ्रा दैखौनो लोंनाय जादों आरोना बेयावहायनो जोंनि देहायाव बायदिसिना बेरामा थाब जानो हमदों ओमफ्राय आरो बिनि अनगायैबो न'खरावहाय जिब जुनार फिसिनाय मानायफोरा थैयो मालाबा समावहाय सोरनिबा न'खराव सैमा थैगोन मावजि थैगोन मानसि दुमसिबो थैगोन बेफोरखौबो खाथि खालायाव फबना लानायाबो मोजां नङा आरोना बेफोरबो मोनफा दै लेथ्रा खालामग्रा जाहोन बेफोरखौ फबनायावबोथ' मावजि सैमा फबनायावथ' बेसेबां फुट जावना फबनो 2 फुट 3 फुट 1 फुट बेफोरबायदि जागोन आरोना ओमफ्राय आरो मानसि फबनाय मानायावबोथ' बेसे जावथारोबा 5 फुट 6 फुट होनबा बेफोरबोथ' लासैनो सेवनानै मानानै ओरैहाय दै सिंजों सिं बोहैलांनानै बै जोंनि दैखर जमा जानाय दैयावहाय बेयावहाय गासैबो ज' जाहैगोन आरोना होनबा बेफोर दैया लेथ्रायानो जाखागोनखा ओमफ्राय बे दैखौनो जोङो बोखांनानै लोंगोन होनबा जोंनि देहाया बोरै मोजां जानांगौ जाखोनो जोङो दै लेथ्राखौनो लोंगासिनो दङ बिनिखायनोथ' जोंनि देहायाव बायदिसिना बेराम आजारफोरा थाब जानो हमबाय आरोना आजिखालि ओमफ्राय मानसिफोरा दैखौ फिल्टार खालामनानै साफा ओंखारबानो गोजों ओंखारबानो साफा होननानै साननानै लायोनो बेथ' सैथोखा बाथ्राया आंबो सानोमोन साफा गोजोंबाने जेबो गैया आरि साफा होननानै सानो नाथायबा आयरननि अनगायैबोदि दैयावहाय एसेबां बायदिसिना बुस्थु थाफायो जेराव जोंनि मेगनजों नुनो मोनै बुस्थु ओमफ्रायो माबा आरोना आं मोनसे एग्जाम्पल होनि बेखौनो दाखालि खोन्थादोंमोन बे जोंनो बुजायनाय मेदामा बेसा न'खरैनो इदिनो गारामा सानाय जाजोबदोंमोननो आरो ओमफ्राय दा जि नायजाबायनो डक्टरजोंबो नायजाबायनो अजाजोंबो नायजाबाबो हामानो फैसाफोरानो जोबलायलांबायनो आरोना ओमफ्रायो उनावहाय बेलेग डक्टरफोरा बुंबायनो आरो नोंस्राखो जोङो हाला नोंसोर गुवाहाटियावहाय थांदो होननानै थिनहरबायनो ओमफ्राय गुवाहाटियावहाय थांबायनो न'खरैनो ओमफ्राय थांनानै नायहैबाला होनबायनो आरो डक्टरा दानि न'नि दैखौबो एसे टेस्ट खालामनानै नायनांगोन होनब्लासो मिन्थिगोन इदि होननानै बुंबायनो आरो दा दै टेस्ट खालामबा दैयावसो प्रब्लेमनो आरो दैनि थाखायसो जाजोबदोंनो बेनिखायनो जोङो दैखौ बिराद साब सिखोन खालामनानै लोंमारनांगौ ओमफ्राय बिराद मोजां बुजायबावदोंमोन जोंखौ बे ट्रेनिंआव ओमफ्राय बुजायनायाबो हारसासो जाहैबाय नालाय मानसियालाय हारसा नङामोन आरो बुजायग्राया बर'सो ओमफ्राय दा जों खोनासंग्राफोरा बर' आरो हारसा मिक्स जाहैबाय नालाय ओमफ्राय बिसोर हारसाफोराथ' आरो बर' बुंबा बुजिया आरो बर'फोराथ' हारसा बुंबाबो बुजियो नालाय ओमफ्राय दा हारसा बुजायबाय आरो ओमफ्राय आङो हारसाफोरखौबो गासैखौबो एसेबां थख' बुजिजोबद्राया नालाय एसे बुजियो ओमफ्राय आङो जाखिनि बुजिनानै फैदो बेफोरखौनो एसे खोन्थानानै होनाय जाबाय नंमारगौ दैखौ बिराद साब सिखोन खालामनानै लोंमारनांगौ दैनि थाखायनो बिराद बायदिसिना बेराम जाखायो नालाय बाथ्रायाथ' सैथोखा ओमफ्राय दायो जों गामिनि माबाखौ दैखौ टेस्ट खालामहैनोसै आरो सोरनि न'खरनि दैफोरा माबायदि रिपर्ट ओंखारो जोङो बेखौ थख' लिरनानै जोङो बै गोजौआवहाय फाथायहरनांगौ साइकेल लांगोन बुरैबादि नुदोंना नुदों एसे सान्दुङा अयथासार मा प्रग्राम माबा दै टेस्ट खालामहैनि गामियावहाय खालिहाय गरमफ्रावलाय जों दिनै दै टेस्ट खालामनो लाबाय ओमफ्राय नै जोंनो बेखौ जेरक्स नांगौ गांबा न' गांबा खालामग्रोनोसै न' खालामनानै हरदो खैथा ओंखारखो आया नै जोंना जेरक्स खालामनो लाबोनाया खामानिया एसे बारा जाबाय डाइरेक्ट जाया आरोना बियो जेरक्स बेनिखायनो बेफोरबायदि दिहुननानै लानो गोनां जाबाय मा होनो इदि दिहुननायखौ डिटिपि खालामनांगौ जाबाय आरो गांसेयाव बेसे लायोथाय थाइबा हा थाइबा ना थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा मा थांनो कपाटे मानो हा आदार खोनायाखै आं ग्रुपाव मेसेज होदोंमोन नायदो मायाव दुकानाव लायथांदो लायथांदो जेरक्स खालामनानै भिडिअ लागासिनो नुबाय नोंखो मोदोम जासोदो मुलि दै टेस्ट खालामनाया हारसिं नामा हारसिं नङा सपना सुनुरि आं
सपनाया खाम जानो नागिरदों मा नोंबो थांगोन मा लायनाय गाइखेर सोरनाव दै टेस्ट नोंसोरनियावबो हाबजोबगोन र' थांगोनसैलै सानफायसो दिनै मिथिखादों माथो दै टेस्ट खालामनाया दा हाबलांजोबगोन र' गासिबनियावबो जों लिरनासो लाङो लिरना अफिसाव हैनांगौ अदालगुरियाव लेथ्रा इदि जायो लोगो लोगो जाया 24 आवार ओमफ्राय 24 आवार बारनानै मेडिसिन सोना हाग्रा थैनायनि मुलि होनाय लोगो लोगोनो जादों मिया बिसानिया मुलियानो मिक्स जाखाबाय जोङो दै टेस्टखौ खालामखांबाय 35 गरसो ओमफ्राय दंबावो दंनायालाय न'खरनैसो मुलि जोबनानै दङ ओमफ्राय बानायनो हायाखै जों बिसोरनिखौ ओमफ्रायो बे दै टेस्ट खालामनायावहाय आङो भिडिअ लानो सोलाबासै खामानि दंसाबोना न'खरसेयावनो 10 मिनिटसो गाहाम लायो बिराद फिसा फिसा खामानि दङ ओमफ्राय भिडिअ लानो सोलाबिखाय लाबाय थानाय जायासै आरोना ओमफ्राय न'आव फैनानैसो आं एसे भिडिअ लादों ओमफ्राय नै दैनि बाहागोफोरा pH स्टाबिलिटि हार्डिन आयरन बैहाय बिराद दङहाय बिराद बाहागो दङ दैयावहाय 12तासो दङ बेयावहाय ओमफ्राय जोङो दा मुलि हरखानायखौ माबोरै नायनो थिनदों बेखौ नायै नायै जोङो बेयाव लिरनांगौ आरो ओमफ्रायथ' जोङो लिरजोबनानै लाबोफ्रामबाय लाबोनाया ओमफ्राय जों बोरै नायनाय बेखौ नै जोंहानाव एसे देखायफिननो नागिरदों आङो जोंहानिखौबो नायबाय नायनायालाय ओमफ्राय एसे देखायफिननो आरोना बियो pH नायनो नागिरदों दायो ओमफ्राय नैबे कागजखौ गांसे बिसिनांगौ गांसे बिसिनानै ओमफ्राय दैयाव थुख्रासे दसे सोमनांगौ आरोना बेबायदि ओमफ्राय सोमनानै बेखौ बोखांनांगौ ओमफ्राय बोखांना बैयावहाय कागजनि सायावहाय नाम्बार दंना 1 2 3 4 बिदिनो बेसेसिम दंमोनथाय 7 सिम ना मा दङ दां ओमफ्राय बै सोमनायखिनिखौ बेजों मिलायनानै नायनो नांगौ आरोना बियो मा कालार ओंखारदों ओमफ्राय बेखौनो लिरनांगौ pH आवहाय बिराद खामानि बेफोरबायदि खस्थ' खामानिखायनो जोङो न'खरसेयावहाय 20 थाखा फैसाबो लाबोदों जोंखौथ' फैसा लानायनि मानायनि खोथाबो बुङाखैमोन बुंनायालाय जोंसो लाबोदों ओमफ्राय दा सोरनिफ्रायबा मोनबाय सोरनिफ्रायबा मोनासै जेबो नंला जायनो हरबाय बिसोरनिखौनो लाबाय जायनो हरासै आरो जोंथ' बिफिननायबो जानाय नंला नालाय समबो गैया बेफोरखौ नागिरबाय थानो होनदोंलै आरो ओमफ्राय दायो नै हार्डिन्स नायनो नागिरदों मुथुखौ नायहोदों आङो एसे भिडिअ देखायनो थाखाय 10 ml दै लानांगौ आरो बेयाव ओमफ्राय नायग्रायाथ' बे नङामोन जोंना बथला बेयावबो नायजायो नायनाया ओमफ्राय जों जाय बथलाव नायबाय थादोंना बे बथला बिराद नायनो आयरन जाजोब्बाय बोरैबा गोमोलिं जाजोब्बाय बेनिखायनो नैबे बथलाव नायदों ओमफ्राय दा मेथड्सफोर दंखाजोबो ना बोरै नायनांगौ मानांगौ बेसे ड्रप होनांगौ मानांगौ ओमफ्राय बेफोरखौ नायै बानायजोबदों आरोना जोङो ओमफ्राय नै दायो माबा आं लेखायाव नायफिनबासो मिन्थिसिगोन बियो माबा जानांगौ आरोना ब्लु जानांगौ बेसे ड्रप होनानै ब्लु जादों बेखौनो उनावहाय 15 दङ आरो बे 15 जों इनटु खालामनानै बेसेबां मोनो बेखौ लिरनांगौ बियो माबामोन हार्डिन्समोन ओमफ्राय नै दायो जोंहानिया आयरनखौ नायनो नागिरदों आरो आयरनाहाय बेसे जाहोनाथ' दैया मोननैहाय मोनसे मटरनि मोनसे दैखरनि ओमफ्राय नै माबाया मुलिया AP1 AP2 नैबे दैया मटरनि बेयावहाय AP1खौ 5 ड्रपसो होखांबाय ओमफ्राय AP2खौ सामुसनै होनांगौ आरो अब्लानो आयरना बेसे दङ ओंखारो नै आयरनाथ' जाखाबायानो बेसेबांबा कालार ओमफ्राय नै बेयो दैखरनि आरो बेयावबो बैयावहाय जिबायदि मुलि होदों बेबायदिनो होबाय खिन्थु बेयाव आयरन गैया नालाय ओमफ्राय मुलि होबाबो जेबो कालार ओंखारासै आरो नै 0सो ओंखारबाय बियो जोंहाना दैखरना खिन्थु माबानिया मटरनिया बिराद दाथि कालार ओंखारदों आरोना आयरना बैयावसो जाखागोन नै लास्टआवहाय ओरैनोथ' खाथिसो जाहानिया दैखरजों मटरजों खाथिसो अब्लाबोथ' बे हा सिङावहायबा बेबा माबोरै जोङो बेखौथ' नुहुरा नालाय खाथिब्लाबो दैया बेलेग ओंखारबाय आरोना जारलासो मा बुंनो हिमानसियाबो खाथियावहाय थाफाबाय थानायखाय एसे भिडिअ लादोंमोन आङो जोहलिया नायनोनो खाथियाव थाफाबाय थादों बिनिया गेलेग्रा बायदि मोननानै बेखौनो बिबाय थादोंमोन आरो आंनाव
बिदिनो बहुद बायदिसिना बाहागो दं देखायजोबनोबोथ' हालाना ओमफ्राय नै लास्टआवहाय बे बथलाव सोनांगौ बियो 24 आवारनि गेजेरावहाय गोसोम जायोबा लेथ्राथार जायोनो आरो दैया ओमफ्राय हब्बा जादों हब्बा जायाखै ओरैनोथ' 24 आवार बारजोबथारबाथ' हारसिंनोबाबो गोसोम जाखायो होननानै बुंदों ओमफ्राय नै गोसोम जालाजोब्बाय बारजोब्बाय नालाय ओमफ्राय जों गामियावबो मोनदों मोननाया दै गोसोमखौ माबासो मोनदों आरो 6 न'खरसो मोनदों नामाथाय ओमफ्राय सोरहा मोननाय बेखौ एसे खोन्थाना हरनोसै मोनथिनो लुगैदि 1 नाम्बारावनो सुनुरि लाहानाव ओमफ्राय सिमा रिहुथि रमालि आर' आबै जारौ लाहानि न' खाथिनि फुलमुस्रि नामा बेस्रा ओमफ्राय बाजै लावगि ओमफ्राय जाहानियाबो बै माबानिया मटरनिया एसे सोमलेले जादों ओमफ्राय दैखरनिया जेबो जाखाया साफा इदिनो थायो गोमो दै लेथ्रा नुयाथ' गोमोहैनो थायोना ओमफ्राय दै लेथ्रा जानाया एसे गोसोम थायो ओमफ्राय जोंहानि न' खाथिनि निकिता एसानियाबो एसे सोमलेले जादों आरो ओमफ्राय दा आङो सोंहरफिनदोंमोन आरो मुलि जोबनायावहाय मुलि बिहरथ'नो जों गामियावथ' दै गोसोमबो ओंखारदों ओमफ्राय बियो बोरै मा जागोन ओरैगोन बेफोरखौ सोंहरनायाव बुंदों आरोना दै गोसोमा 3-4 घन्टानि गेजेराव ओंखारोब्ला बिराद गिथावना होननानै खिन्थु जोंना इदि रावनाबो 3-4 घन्टानि गेजेराव ओंखारद्रायाखै खिन्थु 24 आवारनि गेजेराव ओंखारदों आरो अब्लाबो एसे साबधान थानाया मोजां जायना दैया साफाथार बिसोरनाथ' गोसोमखौनो जास्रायाखैना साननै सानथामब्लाबो ओमफ्राय जायना एसे लेथ्राखा बियो गोसोमालाय जामारदों आरो माथो बुंनो आरोना आजिखालि बहुद जानाय लोंनाय मैगं थाइगंफोरावबो बिराद मुलि एरि बाहाय नालाय बिनिखायनो बेराम आजारा बहुद जानो हमो खालि मुलि नङाबानो जेबो जालाना ओमफ्रायथ' दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानो जोङो दै टेस्ट खालामनानै जाखिनि रिजाल्ट मोननाय बेखौनो एसे मोनथिनो लुगैयो नालाय बेखौनो एसे भिडिअ बानायनानै देखायहरनाय जाबाय आरोना उनावहाय बे दै गोसोम ओंखारग्राफोरनि थाखाय मा राहा मोनो बेफोरखौ मायाबाफोर राहा मोनोब्ला एसे भिडिअ बानायनानै खोन्थाबावगोन आरो दे बिदिब्ला एसेनोसै बाय